खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय चिराङाव हानजायारि जिनाहारिनि दायनिगिरिखौ पुलिसनि इनकाउन्टार। दायनिगिरि नासिरुल शेखआ गुलि नांजादों, जेराव आथिङाव गुलि नांजादों लांसुनिया दुथां दायनिगिरि नासिरुल शेखआ, जेराव बिथाङा दासिम फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बिटिसिआव दिनैनिफ्राय सोलायबाय फरायसालिनि फरा फोरोंथाय। मैखोम दुंखावनाय बिदुंनि थाखाय बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बे थांखि, जेराव गुदि फरायसालिनि फरा फोरोंथाया फुंबिलि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिमल' जागोन। एमइ एबा गेजेर फरायसालिनि फरा फोरोंथाया 7:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम जागोन। गोजौ गेजेरारि फरायसालिनि फरा फोरोंथाया 7:30 रिंगानिफ्राय 12:30 रिंगासिम जागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एफसीआ आईएफएल थामहिनबा इन्डियान फुटबल लीगआव गेलेनो खाबु मोनसिगोन। राजस्थान यूनाइटेड एफसीआ बड'लेण्ड एफसीखौ आवग्रिगोन आरो बे बोसोरनि इन्डियान फुटबल लीग आईएफएलआव बड'लेण्डनि जानानै गेलेगोन। 2018 मायथाइयाव गायसनजानाय आरयूएफसी थामहिनबा राजस्थान एफसीआ दा गावसोरनि गोसारथिखौ फेहेरनो आरो आईएफएलआव हेफाजाब होनो थाखाय बड'लेण्डखौ मोनसे हानजा होनो साखाफारा जादों। खौरां मोननाय बायदिब्ला राजस्थान यूनाइटेड एफसीआ बड'लेण्ड एफसीखौ आवग्रिगोन आरो बे बोसोरनि इन्डियान फुटबल लीग थामहिनबा आईएफएलआव बड'लेण्डनि जानानै गेलेगोन। 2018 मायथाइयाव गायसनजानाय आरयूएफसीआ दा गावसोरनि गोसारथिखौ फेहेरनो नाजादों। मिस पपुलार चेलेन्जआव पिंकी बसुमतारीनो बर्डनि गोनांथि जादों। आगोमा बर'नि फिसा पिंकी बसुमतारीया दासान्दि मिस इउनिभार्स इन्डियायाव बिटिसि आरो आसामखौ दैदेनगासिनो दं। सोलिफु मिस पपुलार चेलेन्जनि थाखाय पिंकी बसुमतारीनो बर्डनि हेफाजाब गोनांथि जादों आरो नोंथांमोना भट होनानै देरहायोब्ला पिंकी बसुमतारीया थोंजोङै ग्रेन्ड फाइनालनि टप 20आव जायगा आवग्रिनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना इनस्टाग्राम एकाउन्टआव थांनानै पिंकी बसुमतारीखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो हागोन। भारत भुटान सिमना ओनसोल बामनजुलियाव मैदेरनि जिउ खहा। मैदेर मानसिनि सौग्रावलायनाया गंगार हाजोनि सेर सेर सानफा एफा बांबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। माब्लाबा मानसिनि थैनाय, माब्लाबा मैदेरनि थैनाय, गैया बेनि जेबो होबथानाय राहा। मैयाबो भारत भुटान सिमना ओनसोल बामनजुलि साहा बागानाव मासे 3 बोसोर बैसोनि मैदेरखौ बागाननि लङायाव थैनाय थासारियाव मोननाय जादों। बागाननि मानसिफोरा हाग्रा बिफाननो खौरां हैनायनि उनाव बिफाननिफ्राय थैनाय मैदेरखौ नायफैयो आरो सानथामनि सिगाङाव थैदों होनना गिबियै मिथिहोयो हाग्रा बिफाना। जायगानि सांग्रां सुबुं, अदालगुरि जिल्ला आसानि आफादगिरि सिब्दुल तार्डी आरो सांग्रां सुबुंफोरा मैदेर मानसिनि सौग्रावलायनाय जाथायखौ होबथानो थाखाय सोरखारनिफ्राय जेबो राहा लायैखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो मैदेर मानसिनि जिउआ खालिबोल' गंसे टर्च लाइटजोंनो जोबथागोन नामा, बेबादि सोंथि दिखाङो बिथाङा। धुबुरी जिल्लानि फकीरगंज थाना सिंनि पलिमारियाव गिख्रंथाव दाखायथि जाथाय। दिनै फुंबिलिनि 5 रिंगासो समाव फाथो फालांगिरिखौ 4 दाखायथिनि हानजाया फाथो बायनो थांबाय थानाय समाव लामा बेंथेनानै रांनि बेगखौ सिख'यो आरो फालांगिरिखौ बुयो। साथिया गामिनि फाथो फालांगिरि बेल्लाल हुसेन आरो बिनि 2 फिसाज्लाया हाथायाव फाथो बायनो थांबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। उनाव फालांगिरिनि हस्रि खावनाय खोनानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै सासे दाखायथिखौ हमनो हायो। हमजानाय दाखायथिनि मुंखौ दुहुरुल इस्लाम होनना सिनायथि मोन्दों। दाखायथिनि लोगोआव गंसे 9mm कार्बाइन मेसिन गान आरो गंसे मबाइल फन मोननो हादों। जाथायथिलियाव फकीरगंज थानानि पुलिसा नुजाथिनानै दाखायतखौ थानासिम लानानै थाङो। गुबुन फारसेथिं बे जाथाया ओनसोलनाङैनो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। MBBS फरायगासिनो थानाय फरायसाफोरनि थाखाय फिन हाग्रामा महिलारीनि अनसुंथाइ। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीनि बिथोन बायदियै MBBS फरायगासिनो थानाय क'क्राझार जिल्लानि बरुवापारानि थागिबि रबिउल आलीनि फिसाज्ला नूर बाबिद आली आरो फिसाजो रुना लाइनानो साफायाव 2 लाख रां आरो गासै 4 लाख रां अनसुंथाइ गथायदों। एक्सेलेन्स इन बड' लिटेरेचार एवार्ड 2026 खौ आजावखांनायनि उनाव गावनि आंगो देरायाव सफैबाय अलंबार मोसाहारिया। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय अदालगुरि गामिनि
2022 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अलंबार मुसाहारिया आई कैन फाउन्डेशननिफ्राय एक्सेलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ आजावनायनि उनाव आंगो देरायाव सफैबाय। आई कैन फाउन्डेशना होनाय 90 नेशनेल हिउमेनिटेरियान एक्सेलेन्स एवार्ड 2026 खौ देग्लाय आसामनि बड'लेण्डनिफ्राय अलंबार मुसाहारिनो गावनि गांस्नि बिजाब सेबखांना फोसावना एसेब्लाबो बर' थुनलाइयाव बिहोमा होनायनि थाखाय आरो समाजारि हाबा हुखायाव बावसोमनायनि थाखाय एक्सेलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ होनाय जायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।